खुलुमबाय बड'लेण्ड साप्तेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मरक्क' हादराव गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों गासै सा 2000 सुबुंनि जिउ खहा। मरक्क' हादराव 6.8 रिक्टार स्केलनि बांग्रिं मावनायजों जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया गासै 2000 सिम मोनहैबाय। थैनाय सुबुंनि अनजिमाया बांबावनो हागौ मानोना दासिम गोबां सुबुंनि गोथै देहा बोखांनाय हाबाफारिया सोलिबाय दङ। एमसिएलए प्रेस मोसाहारिनि बिबुंथि बिटिआर सुक्तिया मोजां जादोंब्ला बारग' एनडिपिनि सेंग्राफोरखौ दिनै बेबादि गोदाव सोराव खालामनो नाङामोन। मुंख्लं नखरफोरा जेरैबायदि मोननांगौ बेबादि मोननांगौमोन। थाखा फैसाखौ बाजेटआव लाबोयो नाथाय बिथांमोना होनो हाया। दिनै मोनथाम सुक्तिया मुंख्लंफोरनि थाखायसो जादों। नांग्रा मानसिफोरखौ सनमान होआब्ला नांग्रा मानसिफोरा जुदि गोदाव सोराव जायोब्ला बै लेक्सार होग्राफोरा जुदि कौटि रांनि मालिक जायोब्ला अब्ला सोर नांनो ओंखारबोनो? बिथांमोननि दैदेननायाव जुदि बेबादि जाबाय थायोब्ला जोंनि रावबो गावनि अधिकारखौ लाना नांनो ओंखारबोनाय नङा होनना। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिसार जानाय सावथुन दिहुनगिरि आरबि फिल्म प्रडाक्शननि दिहुनजानाय देग्लायनि रोदाब आबुं बर' सावथुनखौ बेखेवबाय। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि रामफलबिल रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथाराव थांनाय मोनाबिलियाव मोनसे रंगिना संगिना हाबाफारिजों आरबि फिल्म प्रडाक्शननि 6थि सावथुनखौ बेखेवनानै होयो बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङा। खौरांगिरिनि सिगाङाव आरबि फिल्म प्रडाक्शननि बिगोमा आरो फावगिरि रिया ब्रह्मआ फोरमायोदि गुबुन गुबुन बोसोरफोराव जेरैबायदि सावथुन अनसायगिरिफोरा आंनि सावथुनफोरखौ अनसायदों बिब्दिनो रोदा आबुं बर' सावथुनखौ अनसायगोन होनना बुङो। लोगोसे बर' सावथुन मुलुगखौ जौगाखांहोनायाव साफ्रोमबो बर' सुबुंफोरनिनो बिहोमा नांगौ होननानै बुंबावो। लोगोसे आं आरो इयुनावबो सावथुन मुलुगनि बिखायाव खामानि मावलांबाय थागोन होननानै फोरमायो। सालबारियाव पिसिडिसिनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा प्राइमारि UPPLनि आफादगिरिनि सायाव गाग्लोबदों। 21 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय गरामारा रुपहि पिसिडिसिनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा गरामारा प्राइमारि UPPLनि आफादगिरि अक्षय बसुमतारीखौ गाग्लोबदों। थांनाय साननैसो सिगां पिसिडिसिनि मासिगिरि राजेश नार्जारिया समाज बेरेखा हाबा मावनायनि थाखाय गरामारा प्राइमारि UPPLनि आफादगिरि अक्षय बसुमतारीया बोख्लायनांगौनि दाबि दैखांदोंमोन। बेखौ लानानैनो दावराव दावसि सोमजिदों होनना फोरमायदों अक्षय बसुमतारीया। बे जाथायखौ लानानै पुलिस थानायाव अक्षय बसुमतारीया एफआइआर थिसननाय जायो। आसामनि केबिनेट मन्थ्रि UG ब्रह्मनि बिफाया रुंसारि जाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा सालानि बाताबारि गामिनि थागिबि आथिखालनि आसामनि केबिनेट मन्थ्रि UG ब्रह्मनि बिफा हरकेश्वर ब्रह्मआ बे बुहुमखौ नागारनानै अरायनि थाखाय जोबथाहांबोयो। बिथांनि अबथिरायै रुंसारि जानायाव ओनसोल नाङैनो दुखुनि साया साग्लोबदों। मन्थ्रि UG ब्रह्मनि बिफा हरकेश्वर ब्रह्मखौ क'क्राझार सरकारि नङै देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोनब्लाबो जोबथाहांबोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।